ओमफ्राय बेखौ हरबासो नों रायलायगोन आरो आंजों हरगोन ना नोंनो हरगोन खाबायदा आङो जाम्बा नोंबो एसे बुजिना मान सनमानखौ लाखि नोंनि हिन्जावा नुसनबा आं मा जागोन दे बेखौ सानलाय नों तो लोगोफोर गिबियावनो आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदाना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामना ला लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्लासो बुजि मोनगोन आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय मानि थाखाय लाबोदों आरो मा जाहोननि थाखाय जानो हागौ सोरबाफोर नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बे भिडिअखौ नुबाय जानो हागौ आरो सोरनिबा चेनेलफोराव जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलावहाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल आरो बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै बा खोनासंनानै नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ मोनथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर माने थौग्रोन आरोना लोगोफोर कनजितानि हौवाजों लोगोसे निजोरा बर' बिथांमोनाहाय कल रेकर्डिं भाइरेल जादों आरोना लोगोफोर मा रायज्लायदों बिथांमोना माबा नायनो बिनायनो माबा नंगौना ओरैबायदि जाद जाद साला बेफोरबायदि मालायनि बुस्थुफोरखौ माबा माबि नायनो बिहरनायफोरानो जालालै बिसोरना जोबनो थाङा थ' बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना दायो मोनथियाबो जानो हागौ आं बुंनायनि थाखाय नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो बिथांमोननि जिहेथु बे कल रेकर्डिं भाइरेल जानाय बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनो अब्लासो थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना हमदांनो हागोन आरोना लोगोफोरथ' खोनासंलांदो बिदिब्ला मिथिबाय ओमफ्राय आब'आ राजामोनबो दं बेयाव गेम गेलेगासिनो आंखौ बोरैबा बिमानो खोन्थानाबा सेस मिथिबाय मोनानो जाम्बा राजा गिदिरा गल' गला नायबाय थायो मा रायखुमादों नंगासिनोसो बियो बिमाखौ जाम्बा बायदि बे फैगासिनो हनै दे आं सेस्था खालामनो होमबा आं हराबानो नों होमबा आंजों रायलायला आरोना माथो ओमफ्राय बेखौ हरबासो नों रायलायगोन आरो आंजों हरगोन ना नोंनो हरगोन खाबायदा आङो जाम्बा नोंबो एसे बुजिना मान सनमानखौ लाखि नोंनि हिन्जावा नुसनबा आं मा जागोन दे बेखौ सानलाय नों दे नाजागोन आं होनबाबो दे नों दा हरगोन आङो देलै हरगोन आं हरगोन दे बेखायनोथ' नों नाइट डिउटि मावदों खस्थ' खालामदों बखा नों नुबानो जाबाय दा हरगोन आङो नों नायल' वाट्सएपआव दा हरगोन आं दे हरनो आं खेबनानै दे हरगासिनो आं दे थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिखाबाय बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नङा होमब्ला लोगोफोर बिथांमोना थारैनो माबा नायनो बिमारदोंना बिमाराखै नङा होमब्ला लोगोफोर जाद ओरैनो गोदाव सोराव मैया दाखालिसो बेसेबां दावराव जाखांबाय आरो माबा माबि नायनो बिबावनाय मोनसे गोदान कल रेकर्डिं भाइरेल जालायबाय आरोना लोगोफोरथ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासै माने जिमाननो बुङै मानो भिडिअ लावलांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोर जास्ट मोनसेल' रिकुवेस्ट जोबनायाव नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो आरो नोंथांमोना जुदि बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै लाइक खालामखांनायनि उनाव मोनसे अपसन ओंखारना लोगोफोरा हाइप होननाय HYPE हाइप होननाय बे मोनसे अपसनखौ नोंथांमोना क्लिक खालामना हो लोगोफोर जाहाथे नोंथांमोनाबो जुदि बेखौ लाइक खालामनायनि उनाव बेखौ क्लिक खालामखांबा नोंथांमोनाबो जुदि सापर्ट मोनो बेनि गेजेरजों आरोना लोगोफोर जास्ट बेखौनो बुंदों आङो जायफोरानोखि नोंथांमोना इउटुबारफोर बिथांमोना बुजिखागोन अलरेडि आं बुङाब्लाबो नङा होमब्ला बेयो हाइप अपसनखौ मानो थाखाय थुनो गोनां जागोन आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव नोंथांमोना बे फनाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना हो लोगोफोर बेफोरबायदि गोदान आपडेट भिडिअखौ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय